신खेखाय 이 비참지가 막 하는 거네. 에이 키워봐 봐 싶게. 우후 민라라이 타르베양 필라보 몬도가야시 맞아 그 쇼프라라니 너무 영 당당. 아 비참자 어이 아 저 했나? 아 진짜 백가 너무 영 당당. 아 비참자 옵신 탕크 비참자라이 너무 영 당당. 아 저 너무 영 뭐 탕크. 아야 뭘 봐도 아 저 너무 영 뭐 탕크. 아야 뭘 봐도 비참자? 아 비참자. 마 비야요 마자크. 에 라파 뭐 이건 가능. 가하게 답은. बे गाब गैयि जायख्लं सिनेमाया बे संगिना एक्ट्रेस माबा लान्थ'ख्रि हजालायनाया जि मोजां जाथारदोंनो। औ आयै बे फिल्मा एवार्ड मोनलायदों 6 बिसा प्रग्रामाव बेस्ट फिल्म एवार्ड आरो नै आयै बे फिल्मनिफ्रायनो बेस्ट एक्ट्रेस एवार्ड आरो बेस्ट चाइल्ड एक्ट्रेस एवार्ड बेस्ट स्क्रिप्टबो मोननो हादों। नै बिहामजो बे सिनेमाखौ इउनिभार्सेल ना मा हलाव देखायगासिनोनो। मैयासो बे गुरब्लेनि बिहामजोमोनहा नायहैदोंमोननो। ए नंगौ नामा आयै इउनिभार्सेलसो बुङो आयै। है जायो आंना बुरि मानसिना नों बुजिदोंथ'। औ आयै हा नों सिंगेटदायालाय थाबायनो हागोनसो गोजौ सारिथाला गाहामखौ। हायो मा हाया बेलाय लिरिक्सना मा होनो ओरै गोजौजों गाखोग्राया बेजों गाखोगोन मा। ए नंगौ नामा बिहामजो बुरि नालाय सालायफ्रानो गिदिङा। र' आयै आं नोंसालाखौ फन हरनानै टिकेट बुकिं खालामहोनो। A few inches later. A few moments later. बोरो खुलिनो राजों बिहामजो खुलिहरदो। आयौ हाबाब देदे बिहामजो माबार सालायदो दानि सिमनियानो थांगौलायगोनसो ससे। फिसाज्लानिफ्राय साबसिन सलायखायो नोङो।